दिनै बे जोंनि मथंगुरि ब्लक BPFनि BPF हान्जानि मावखुलियाव जोंनि मथंगुरि समस्थिनि 80 जनसो मोनब्रैबो NDFB फेक्सननिफ्राय बेहाय BPFनि जानानै खामानि मावनो थाखाय बिथांमोना मोनसे डिसिसन लानानै बे जथुम्मायाव बिथांमोना बाहागो लाफैदों आरो बे खाबुआवनो आं बिथांमोननो बयनोबो जोंनि सालबारि जिल्ला BPFनि जानानै बिथांमोनखौ बरायदों आरो बिथांमोननि इयुनखौ गोजों जाथों बेखौ आं आसा खालामदों। गिबियावनो आं ससियेल मिडियानि रादाब बुथुमगिरि आरो ससियेल मिडियानि गेजेरजों खौरां बुंथिगिरि सारमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननायारि सिबिनाय खुलुमनायखौ जासिनायजों लोगोसे Ex NDFB हिसाबै आङो जांख्रिथायारि गाहाम हामलायनाय बावग्रोबाय। दा बे समाव आं ससियेल मिडियायाव बिदि फैफेराखैमोन आरो ससियेल मिडियायाव बिदि खोथा बुंफेराखैमोन। दा जों दिनै BPFखौ जिथु सापर्ट होदों, जों दिनै Ex NDFB हिसाबै मथंगुरि पार्ट जि भटार जों खौसेथियै सावरायलायनानै जों खौसेथियै दिनै जथुमलायनानै जों दिनै 20 नं मथंगुरि समस्थियाव जों दिनै थोंजोङै BPFखौनो सापर्ट होनानै जों दिनै खामानि मावबाय थादोंमोन आरो दिनै आं ससियेल मिडियानि गेजेरजों बेखौनो जों गासैबो एकगत जानानै बेखौनो जों दिनै रायजोनि गेजेराव दिनै मेसेज होदों जे दिनै जोङो फुल्लि जोङो BPFखौ सापर्ट खालामनानै दिनै 20 नं मथंगुरि समस्थिनि मानगोनां दिनै केन्डिडेट बिजाथि जाय मानगोनां आत्तारा आहमदखौ दिनै देरहागोननि थाखाय जों दिनै खामानि मावबाय थादों आरो बे सियर बिथाङा दिनै मथंगुरि समस्थियाव देरहागोन बे रोखा जानानै फैबाय आरो दिनै फैगौ 2020नि जिथु BTC बिसायख'थि बेहाय BPFआनो सोबनिस्राय रासिन आखन लानानै दिनै सरकार गठन खालामगोन बे 100% रोखा। साबेसे नोंथांमोना जइन जाबाय दिनै NDFBनिफ्राय? जों दिनै बावहाय खमसे खम जों बावहाय दिनै 80 जन दङ, 80 जननि एबभ आरो दंबावो। मोनब्रै गटनिफ्राय नोंथांमोना जइन जादों नामा? दा बेहाय जों मोनब्रै गटनिफ्रायबो जों एखे लोगोयैनो मथंगुरि पार्ट हिसाबै जों सावरायलायनानै जों मोनब्रै गटआबो बे BPFखौनो सापर्ट होगोन होननानै मोनसे डिसिसन लानानै जों दिनै फिल्डआव ओंखारबोबाय। दा आं ससियेल मिडियानि गेजेरजों बेखौनो बुंनो सानदों जे जोंहा गोबां खामानि मावनांगौ दङ। मानो होनना बुङोब्ला Ex NDFB हिसाबै दा जोंहा रिहेबिलिटेसननि खोथा दं, एक्स क्रिसियानि खोथा दङ आरो फारसेथिं जोंनि बर' रायजो राजाफोरखौ माखासे डेभेलपमेन्टनि खामानि मावनो थाखाय जों दिनै BPF हान्जाखौ सापर्ट खालामनानै BPF हान्जाखौनो जोङो सरकार दानो होनानै जोंनि मावनांगौ खामानिफोरखौ जाहाथे जों इयुनाव मावनो हायो आरो जोंनि जिहेतु NDFBनि केस उइथड्र जानांगौ आरो माखासे जेलाव थानाय नेताफोर दङ, लिडार, बिथांमोनाबो जों दा जेरै गामि ओनसोलाव दङ बिथांमोनाबो जेलनिफ्राय गबोनानै जोंनि गेजेराव बर' रायजो राजाफोरनि गेजेराव नुजाफैनानै BPF दोलोजों लोगो जानानै जोंनि गोबां मावनांगौ खामानिफोरखौ जाहाथे बिथांमोनाबो मावनो हायो। बिनि थाखाय आं ससियेल मिडियानि गेजेरजों बेखौनो बुंनो सानबाय दे जोङो दिनै BPFखौनो सापर्ट खालामनानै Ex NDFB हिसाबै गासैबो बर' रायजो राजाफोरनि गेजेराव बेखौनो खावलायनो सानो जाहाथे फैगौ 2020 जिथु BTC इलेक्सन
बे इलेक्सनाव जाहाथे बर' रायजो राजाफ्रा BPF हान्जाखौनो भट होनानै देरहाहोयो। नोंथाङा एनडिएफबि नि बबे मोनसे हान्जानिमोन नोंथाङा? आं NDFB धिरेन ग्रुपनि मानसि सुबुं धिरेन गटनि। जे नोंथांमोननि एनडिएफबि गावस्रा गावस्रि जाजोब्बाय, UPPL आ खावसे थांबाय, BPF आ खावसे फैबाय, नोंथाङा बे समाव मा बुंनो सानो? UPPL आव थांनाया बेनो जे गबिन्द बसुमतारी दैदेननाय जिहेतु NDFB, बे NDFB आ दिनै बिथांमोननि गोबां केडारफोराबो जोंनि गेजेराव माने खौसे जाफैबाय। बिथांमोनजों जायबिलाक केडारफोर दङ बिथांमोनजों साफा सानैल'सै, बारा गैला। जिहेतु जों मोनब्रै गट हिसाबै बिथांमोननि जिहेतु बि बेंगा दैदेननाय NDFB गबिन्द ग्रुपनि बिथांमोनाबो जोंजों धिरेन ग्रुप आरो एस ग्रुप आरो आर ग्रुप बिथांमोनजों जों जयै सावरायलायनानै जों दिनै मोनसे डिसिसन लानानै जों BPF हान्जाखौनो फुल्लि सापर्ट खालामनानै देरहाहोनो थाखाय खामानि मावबोगासिनो दङ। नोंथाङा BPF सरकार फैयोब्ला नोंथांमोननि जुदि आंखाल बे सुफुंजागोन बेसेबांसो नोंथाङा फोथायना दं? जोंहा बेवहाय फोथायनाय दङ। मानो होनना बुङोब्ला जोंनि जिहेतु एक्स NDFB नि आंखाल, बे आंखाला सरकार दायोब्ला गोबां एक्स NDFB नि जेसेबां केडार दङ बिथांमोना सोरबा साख्रि मोनगोन, सोरबाया थिखा मावनानै मोनगोन, सोरबाया माबा मोनसे खामानि फिसा फिला मावनानै जानो हागोन।